थांनाय 27 मेनिफ्राय गोमानानै दं सासे बर' आइजो। गावनि जोनोमगिरि बिमा-बिफानि न' फारसे गोबावनि उनाव आलासि जानो थांनाय समावनो बहाबा गोमाहैबाय। गोमानाय आइजोनि मुङा जनाली बर'। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर ओनसोलनि बरफुल सुखि गामिनि फिसाइ बिष्णु बर'नि बिसि जनाली बर' मुंनि 3 गथ'नि बिमाया गोमानानै दं। जनाली बर'नि फिसाइ बिष्णु बर'आ फोरमायनाय बादिब्ला गोलाव बोसोरनिफ्रायनो बेरामजों नाख्रेबजानानै खर'आ एसे जेंना जानानै दं होननानै बुंथियो। फिसाइ बिष्णु बर'आ फोरमायनाय बादिब्ला बिसिनि बैसोआ 42 बोसोर जागोन। बेनिखायनो दुखुथिया नखरा जनाली बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला गाहायाव होनाय मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायदों। मबाइल नम्बर 8753862339 7086522171। आंनिनो बिसि हिन्जाव बि थांनाय 27 तारिख खालि न'आव थांनो होननानै थांदोंमोन। दा न'आवबो जोङो खबर लाबाय, खबर लानानै ओजोंनिफ्रायबो खबर मोनबाय, न'आवबो थाङाखै होननानै ओरै खोन्थाहरनायखाय बेनिफ्रायथ' जोङो बहुद जायगाबो जों नागिरबाय ओरैबाय दासिमबो जोङो मानसिनि जोङो माबाखौनो मोनाखै जोङो। आरो माबाफोर जितु सन्देह दं नामा? आंनियाथ' जेबोथ' सन्देह गैया। बिदिया जाबाय एसे आगोलनिफ्रायनो लोमजाबायबो थादोंमोन आरो बिनि आरो मेन्टेलिटि बाय प्रब्लेम दङमोन आरो न'आवबो एसे एनला आरो बुखिबाय थायोमोन आगोलनिफ्राय। दा जोङो बिथांखौबो जों नायबाय थादोंमोन, आंनि हिन्जावखौबो आरो बेमार आजार बहुद जों नायै जोङो भागिनानै दोङो। बेसेबां गोबावनिफ्राय जितु मेन्टेल एसे खर' गाज्रि जादोंमोन? बेसेबां गोबावनिफ्राय जानाया जि 5-6 बोसोर इसिंसो जालांबाय। जोङो नायै जोङो हाग'जिया। दा मानसिखौबो जों दा इफोरखौ न'खराव सोर दङ? आंहा दा न'खराव गथ' 3 दोङो। सासेनिया जाबाय चन्द्रमिता आरो गेजेरनिया जाबाय सयनिका आरो उन्दैया धर्मेश बर'। बेसेबांसो फरायो? आंनि फिसाजो गिदिरा दा ओरै सेकेन्ड इयाराव फरायो आरो गेजेरा क्लास 10आव फरायो आरो उन्दैया जाबाय क्लास 2 फरायो। दायो मा बुङो रायजो राजाखौ, मा खालामनो सानो नैबे समाव? आं दा रायजो राजानिफ्राय बिसोरनिफ्राय एसे माबा मोननो लुगैयो, जाहाथे मानसिया जेराव दोङो जेरावनो सोरबाफोर नुफ्लांबायदोबा आंखौ जनायहर, कन्टेक्ट खालामहर। बिदिनो आरो मा नाम? आंनि नामा बिष्णु बर' आरो गामिया जाबाय बरफुल सुखि, बेरगाव लिरो जों थांगाबारि। गोमानायनि आरो आंनि हिन्जावनि नामा जाबाय जनाली बर'। बिनि मेन बिमानि न'आ बहामोन? बिनि बिमानि आइनि न'आथ' एखंगुरिनि। आगोलावबो जेबो थांबाय थायोमोन नामा बेयो हारसिं? आगे बिसोरथ' बिदिनोथ' बिसोरो थांबायनो थायोमोन आरो बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन बियो। बेनिखायनो आरो जों दिनखालिबो थांखालि जोङो खबरखौ लायासै। ओमफ्राय बिनि अखानायै जोङो फन खालामनानै सोंहरनाय जानायसै आरो जोङो। ओमफ्रायथ' फन खालामना सोंहरनायाव आइया बुंहरबाय फैयाखैस' जोंनिनाव। बिदिनो जों एसे जारला जाबोदों आरो बे साननिफ्रायनो। बहा नागिरखो दायो नोंथां? आं दाथ' ओरैहाय कचबिहार आलासे नागिरहैबाय, राङापारा नागिरहैबाय,
ओरै खाथि खाला स्टेसनफोराव गासैयावबो आं नागिरजोब्बाय जेबो माबा मोनाखै जेबो प्रुफ मोनाखै दासिमबो दा आं मा बुंनो नोंथांमोननि सिगाङाव जे आंनि बुंनो लागाया बेनो जे आं गामि खाथिनि एखे लागा भागा जोंनिया बरखुस्ला लिरो इसोर बरफुलसुखि लिरो नाथाय आं बिहामजो जायो आरो जों एखे लेखे बि फिसाज्लायाबो सेम सेमानो देसन बाहाय आं बयखारासिन खोनानो मोननायाव जों साननै सानथामदों खोनाबाय बिहामजो इसा गोमादों होननानै महाबा न'आवसो थांदोंमोननो न'आव थांनायानो बोरैहाय गोमाखो बोरैहाय मा जाखो दा मिथिनो मोना मोनैयाव दा गोबां सानानो जालांबाय बे सानसिम दासिमबो नागिरै नागिरै बिथाङाथ' बुंलांबाय फिसाज्लायाथ' बुंलांदो नागिरै नागिरै एसेबां जायगा नागिरबाय मोनाखै बेनि माबाफोर राहा बहाबाफोर दोङोबा बहाबा फोरमायगोन जां होननानै फिसाज्लाया बुंदों बे मथेनो जाहाथे जों मोननायबाथ' मोजांखौनो मोनदोंमोन मोननांगौ होननानै नागिरनोबो जों खिन्थाबाय थादो दासिमबो मोनाखै दुखुनांथाव आरो बेहा आगोलनिफ्राय जाबाय थानाय बेमार 5-6 बोसोरसो जाबाय जाब्लाबो मानसियालाय थिग তেনেকুৱা गोलैना थानाय नुवाखै जोङो मोजाङानोमोन खामानि दामानियावबो मावै दाङै किजानि बोथोर अनुजायै माबाफोर बोथोर समायाव माबाफोर जाखाङोसो ना मायोसो बिब्दि जाखांनानै मायबाफोर बायमान नांलाय खमलायाथ' जाखायो न'खराव हौवा हिनजाव बिब्दि जानानै ओंखारलांबाय नामा ओंखारलांनाय समावबो बिसोरबो नायसनदिया सानजौफुनि 11टासोआव थांदों ना मा होनदोंथाय बे थांनाय समाव न'आव थांबाय जां होननानै गथ'फ्राबो स्कुलाव थाङो नालाय गथ'फोरखौबोथ' जों आबै जायो आबौ जायो फरायनायफोरावबो बाय मोजां आखा फाखा बिदिनो सलायबाय थादों बेबो आरो फिसाज्लायाबो मिस्ट्रि खामानियाव थाङो ना इदिना खालि दोंना गैयामोन जोंबो सोंहरनाय जायाखै गोमानायनिफ्राय दा नागिरै नागिरै मोनाखै होननानै जों दाबो न' खाथि हिसाबै खबर लायो एसे गोजान जालायो दा बिहामजोखौ मोननायबा हामगौमोन नोंहा दा मा जागोन बेफोरखौनो जों रायज्लायनाय जायो आरो आंनि बुंनो गोनाङा बेखिनियानो